Hello guys, ini जों गुबुन जनताय थांदों. Tahu ke lama ke Burakani गुबुन जनताय lama. Lagi edisi lama. Kini ये जगह संतान पर्पस के खौरा थाया. Bro, sini jak friend circle ni bisingo थांनाय खौनो संसानो याकाय थांखा बागायसो किसा लास्ट विजिट खालायनानै थांलाय दं. Ang salmiya tak terus tahu, terai kaya. Mokal kesukaan tu hari tu, tangi nol tu tak. Malah dia mahal. Ani tu saya sawa. Okey. Ang pertama di bagi kanan itu apa tu? Ama setan itu tu ada kan. Orang saya tu saya sakit. 서박이래. Thैनाय बायदि गिफिलाय हा थैनाय ताखुमके जिदेन द्र देबरमा बुवन जनताय के बन बुसाबुतिरक तो जतन गायबायखो दै साख्रि बाख्रिबो खायबायखो ताबो बै जतन आफसोस खायनाय दङ जे सुग्रबाय सौखे दंथ'यै दंनो जरागो थाङा हायनो जिनै लाइफ गफ्रावबो साबो रुथां आबोजों सायमिया गायदर गायसे सायमान के जों बुसाजो बेंगालुरनि फाय दङ जना नानाय होनै जिनो अयनो आर्जेन्ट साम दङ बागै जों कमप्लिट फायमालिया के वातिरबो बानो नाय दंखा आसा खाय बरक